एसे स्लिक दानबाथाय सेस गारो दा Kapten Astawa. Hello guys, welcome to my another video. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे गुबुन भिडिअ बरायबावनाय थाबाय। दिनै जोङो बिजनि थांनो नागिरदों, ओमफ्राय एसे बाइकनिबो खामानि दं, ओमफ्राय बेरायनोबो नागिरदों। ओरै दङ नै बिबुंसार ब्रादार, ओमफ्राय सानै लोगोफोर दङ, आगोलाव थांगोरबाय। दा जोङो बिनिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना ब्लगखौ। स' दा एसे बे गारिनिनो माबा बानायनांगौ दं, बेखायनो दा बानायहैनो नागिरदों। ओमफ्राय दा बबाव थांनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। लोगोफोर दायो जों बिजनि मोनफैबाय। आङो भिडिअखौ माने बिजनिनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय आङो जा बाइकनि बुस्थु नांगौ आं बेखौ मेकारनिफ्राय लाया आरोना। मोनसे हलसेल दखान दङ बिजनियाव, बिनिफ्रायसो लागोन आं। माने बिनिफ्रायबा एसे दाम खमावनो मोनगोन, ओमफ्राय आङो मेकारनाव लागायगोन आरोना बेनिफ्राय लानानै। जुदि नोंथांमोनाबो बे दखानखौ मिथियाबा नायलांब्लानो जाबाय। आं नोंथांमोननि दखानखौ देखायनो नाजागोन। माब्लाबा समाव नोंथांमोना बाइकनि बा स्कुटिनि बुस्थु नांगौ जायोब्ला नोंथांमोना बेनाव थांनानै लायबानो जाबाय, ओमफ्राय मेकारनाव लागायनानै लायबानो जाबाय आरोना। माने दाम खमनिफ्राय मोनो। बिजनियाव गासैबो मेकारफ्रानो माने बिनिफ्रायसो लायजोबखायो आरोना। ओमफ्राय दखानाव बेसाइडजों होननानै बुङोब्ला नोंथांमोना दा भिडिअआव नुनो मोनगोन आरोना। आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। नैबे जादों बान्दुक स्कुल। बे बान्दुक स्कुलखौ बारबानो माने दखानखौ मोनगोन आरोना, एसे खमावनो मोनो। ओमफ्राय नोंथांमोना बे जुदि माब्लाबा समाव नांगौबा लाबोबानो जाबाय। दा आं मा बुस्थु लागोन नोंथांमोना भिडिअआव नायलांबाय थाब्लानो जाबाय। मोनगोन ना मोना? नैबेनो आरोना बायनाया, बेखौ गोदान होनो फैदों। नोंथांमोननो खोन्थायाखैमोन आं, बेखौनो दा गोदान होगोन आरो। सोंनाय नायनोसै दंना गैया। दखाना बेनो जाहैबाय सपआ। kurang indikator mau na? Buka indikator ya. Ini mau ada, kayak naik sih. Buk mana lantai bang? Siang lagi. Itu yellow color apa? Itu blue color. Itu blue color. Dia yellow color, big blue. Dah, buku ni. दायो आङो मेकारनाव लागायहैफैबाय, माने हलसेलनिफ्राय लानानै आङो फैनानै मेकारनाव लागायहैबाय आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। $190. दायो जोङो लागायहैखां इरिखां माने मोनसे जायगायाव बेरायनो फैबाय आरोना। ओमफ्राय बे जायगायाव बेरायनायल' नुयो, ओमफ्राय बेरायफैफेराखै आरो रावबो खनसेबो जों। दा बेखायनो ओरैनो थांसै थांनाय नायनोसै, बेरायहैनाय नायनोसै माबायदि होननानै बेरायनो फैबाय। ओमफ्राय दा आङो ब्लु कालारखौनो लागायदों, गारिया ब्लुखाय। दा नोंथांमोना माबायदि नुखो नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ, जायगाफोरा माबायदि। बेजों थांजायो, गाज्रि जाना दं माथो। गाज्रिथार माथो। बबेयाव? दै बथल लाफादो। लामाया माथो बानायगासिनो आरोना। पार्कसो माथो, सिबा आइफारिया पार्कसो माथो ना? पार्कसो, बेखायनोथ' मानसि जायो। बैलाय दखान दंना गायावबो? गायावबो दखान दंना? गाहायाव फैदो। मा मा मोनगोनबा गायावबा?
हा ना बै गाहायावबा मा मोनगोनबा इयावनो सोंग्रोदो दा इयाव मोनाबा सिङाव दागोन मा दखाना ओइफ्राव नों सोंहैग्रोखानोसै फैदो लानायाथ' लालाबायबायलै मामा ओमफ्राय दा जायगायासो माबायदि बानायदोंसोनो दासो बानायगासिनो थानोसो मोनगोन ना मोना लानायाथ' लाबाय मा लाखो दा थांसै आरोना माने माबा माबि जाग्राफोर लाबाय माखासे सिटाबो दुंजोबबाय माथो दासो बानायगासिनो माने जायगाया माबायदि माने मानसिफोर बेरायनायखौ नुयो ओमफ्राय खनसेबो फैफेराखैमोन आरो दा थांनाय नायथारसै दिनै नायनोसै उनफ्राव बेरायफैफिननाय जागोन माने बानायगासिनोसो नालाय दासो दामफोर फैबा माथो रायज्लायनांगौ जायो थाथ'लायनांगौलै माथो लामाया ओइ साखा गिदिंलायबायलै दंफां बारि आरोना ओरै थांसै ओरैसो थांनांगौमोन दा राइटजोंसो थांनांगौमोन दालां दङमोन इयाव माथो गैला बायबाय दंफां लारि लारि ओइजों ओमफ्राय थांजागोन ना थांजाया सिदाबा गामिसो ओरैनो बेयावनो बेरायबाय आरोना ओमफ्राय अयथासार मानसिया बावबो बेयावनो हा फुख्रि दं आरो ना ने फुख्रिल' ओइ सिदाथ'लाय नङाबा फुख्रिया गिदिर आरो ना ने नावबो जावलायबाथ' नै नाव गाखोयो नामा दैसो हाबना दंजोबो गाखोनांगौबा गोदोगोनसै बे माबायदिलै लामाफ्रा लांदां गोजा माथो बोरियावसो जावगासिनो हरनै थांसै सिलारा आरो माथो माबाबो दंलायो दिपबो दंलायो नै गेजेराव बेफोरथ' न'सो फुख्रियानो फुख्रि आरोखि ओमफ्राय थांजागोन ना थांजायालै जाबाय आरो मा दाना गायजों ओंखारनांसिगोन गायजोंनो जाला दा हा दामफार होथेनायसो हनै ओइजों बिदिनो थांसै एसे स्लिक दानबाथाय सेस गारो दा ना ओइलाय बेयावनो थांसै नामा नायगिरनो एसे जायगाफोरखौ थांबावनो आगोलाव बेबोथ' मन्दिर कालि मन्दिर
गैला खोमालै जिरायथावथाव जायगा ने दाना गिदिंनांगौआसो बैयावनो मोजां बिफां फांसेयाव आयु गोदोजोबबाय सयथिबो दायो लोगोफोर जोङो बे जायगानिफ्राय गिदिंफिनबाय आरोना मानो होननानै बुङोब्ला माने जोङो एसेबां माने बे जायगाखौ बेरायथावथाव होननानै सानासै आरोना मानो होननानै बुङोब्ला दासो बानायफुबाय थादों ओमफ्रायो माने बेयाव गार्डेन बानायसिगोन आरोना दा बानायफुबाय थानाय हिसाबै माने मानसिबो जाया ओमफ्राय ओरैनो सिजनबो गैला नालाय दा बेखायनो जोङो बिनिफ्राय गिदिंफिनबाय आरोना नोंथांमोना दा लामाखौ नुखादों जानांगौ लामानि कन्डिसना माबायदि जानानै दङ माने डाम्पार खारगासिनो माने दासो बानायगासिनो आरोना खोगासिनो दा बेखायनो जोंबो माने बे जायगायाव थायासै ओमफ्रायो बे जायगानिफ्राय जोङो दा साफ्राकाटा थांगासिनो दङ ओमफ्रायो भिडिअआबो गोलावद्राय जासिगोन लोगोफोर बेखायनो आङो माने साफ्राकाटा थांनायखौ पार्ट 2 लानानै फैनोसै आरोना दा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय माबायदि माने जायगाया ओमफ्रायो दंफांफोर दङ आरोना ओमफ्राय फुख्रि गोजा सारिफाले फुख्रि जायोमोन जानाया सिगाङाव मानसियालाय बेयावबो अयथासारनो ओमफ्राय दा बानायफुबायबो थानायबो आरो सिजनबो गैला दा बेखायनो मानसियाबो जाया आरोना ओमफ्रायो दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि बेबायदि हेफाजाबजों माने मोजां भिडिअ लाबोनो हायो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै